खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। NGO आ हाग्रानिफ्राय दंफां दानना लाबोनायाव लोब्बा दं होननानै सोराङाव फैबाय। आलफानि मुङाव रां दाबिनायखौ लांनो फैनानै सानै लाइमोना हमजादों। जरहाटनि गंसे फरायसालिनि सा 13 फरायसाफोरा सानजौफुनि आदार जानानै जब्रा जादों। मरिगावआव सासे साइबार क्रिमिनेल हमजादों। सालबारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। लकसभा बिसायख'थिनि सिगां BPF दोलोआ जानजि खाफ्रादों। 3 नं मुरखं सेलेकनि सासे ड्राग्स माफियाखौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमदों सिलाफोथार पुलिसआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां आरो क'क्राझार सार्भिस प्रभाइडार NGO आ जथायै खौरां मेलनि गेजेरजों साननैसो सिगां चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि नाकेदारायाव सार्भिस प्रभाइडार NGO आरो अरन NGO नि गेजेराव हाग्रानिफ्राय दंफां लाबोनायनि सायाव नारा-नाथा हेंथा-हेंसि जालायनायनि सायाव सार्भिस प्रभाइडार NGO आ दंफां लाबोनायाव लोब्बा दङब्ला जोबथेसालियाव हरगोन होननायनि उनाव गमामायैनो सार्भिस प्रभाइडार NGO आ हाग्रानिफ्राय दंफां दानफायनानै लाबोखोमानायाव लोब्बा दं होननानै सोराङाव फैदों। खुंग्रिं ओनसोल 1 नं सान्थिपारानि टेट्रेमाथा बसुमतारिया गावखौ सारियालिनि नेरसोन मुंनि सासे सुबुङा थिननायनि उनाव सान्तिपुर NGO नि दावखिमोन लायगोन होननायलाय गोथां दंफांखौ हाफायनानै हैदों रुनिकाटा रेन्जनिनो दाउजें गन्थं गोबोरखि साहा गुगुनि दैलामनि सोनाब क'क्राझार जिल्ला गोग्लैनाय जायगायाव गारि गंसेयाव 5,000 रांनि जबान खानानै आथिखालाव सार्भिस प्रभाइडार NGO नि सायाव हाग्रा बिफान एबा नायबिजिर कमिटिनि नायबिजिरनाया मा बिजिरनाय होयो आरो मा राहा लायो समाजो फोरमायसिगोन। मख'नो गोनांदि सार्भिस प्रभाइडार NGO आ BTR ओनसोलनि हाग्रानि सोमखोर मिथिंगाखौ रैखा होनो BTC हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिजों दाफुंजादोंमोन। नाथाय आथिखालाव सार्भिस प्रभाइडार NGO आ हाग्राखौ रैखाथि होनायनि अनगायै हाग्राखौ फोजोबस्रांनायाव लोब्बा थानाया गमामायैनो रायजो राजाखौ सोमोनांहोदों। बबेखानि गावनि दायखौ फांथेनो EM रन्जित बसुमतारिया हाग्रामा खाम्फा मुनमुनमोनखौसो बे खामानियाव लोब्बा दं होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों माखासे पर्टेल खौरां बिजोङाव। गमामायैनो बैफोर बाथ्राया जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां। उदखारि आफाद आलफानि मुङाव रां दाबिनायखौ लांनो फैनानै सानै लाइमोना हमजादों। जायगानि रायजोफोरा हमदों आलफानि मुङाव रां दाबिनाय लांनो फैनाय लाइमोनफोरखौ। टेकियाजुलिनि पानबारि ओनसोलाव जादों बे जाथाया। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2 सप्ताहसो सिगाङाव आलफा उदांनि मुं लानानै दालं मम्फा मुंनि सासे सुबुङाव 7 लाख रां दाबि खालामदोंमोन। बबेखानि दाबिनाय रांखौ हराब्ला बिनि बिसि फिसा किडनेप खालामगोन होननानै हुमखिबो होदोंमोन। नाथाय बिसोरनो 7 लाख रां हरनो हाया होननानै 1.5 लाख रां हरनो राजि जायो दालं मम्फाया। दाबिनाय बे रांखौनो लांनो बुधबार खालि हराव सानै लाइमोना फैदोंमोन। बेनि उनावनो बै सानै लाइमोनखौ जायगानि मानसिफ्रा हमनानै बुग्लियो आरो पुलिसनो गथायनानै होयो। रिपर्ट बायदिब्ला आलफानि मुङाव रां लांनो फैनानै हमजानाय सानै लाइमोनखौ बलराम बसुमतारि आरो दाजिया नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। बेनिनो बलराम बसुमतारिनि न'आ ढेकियाजुलिनि खगरा कसारि गामियाव आरो दाजिया नार्जारिनि न'आ क'क्राझाराव। बै सानै नकल आलफानिफ्राय गंसे पिस्तलखौबो बोखांनो हादों। बबेखानि रायजोफोरजों बुग्लिजानाय सानै नकल आलफाखौ पुलिसआ देहा फाहामसालियाव थिसनदों होननानैबो मिथिनो हादों। जरहाटनि दहटिया हायार सेकेन्डारि स्कुलनि सा 13 फरायसुला फरायसुलिफोरा बुधबारखालि फरायसालियाव सानजौफुनि आदार जानायनि उनावनो हरखाब जब्रायाव गोग्लैदों। बबेखानि फरायसालियाव सानजौफुनि आदार जानायनि दान्दिसे उनावनो फरायसाफोरनि देहाया लोरबां जानायखौ नायनानै फुड पयजनिं जानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो लोगो गासैबो फरायसाफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननानै आनजाद खालामनायनि उनाव सा 7 फरायसाफोरखौ न'आव हगार हरो। नाथाय गुबुन सा 6 फरायसाफोरनि हालोदा गाज्रिसिन जानायलाय बिसोरखौ JMCH आव दैथायहरनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला फरायसालिनि गासै सा 103 फरायसाफोरा बे आदारखौनो जादोंमोनब्लाबो सा 13 फरायसाफोरनि देहायाल' हरखाब लोरबां जानाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो सोंथि सिखांहोदों।
बबेखानि गाज्रि जानाय दावदै मोनजानायनि जाउनाव बेबायदि हालोदा जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बेनि अनगायैबो फरायसाफोरा सानजौफुनि आदार जाखांनायनि उनाव आरोबाव गुबुन मुवा बेसाद जादोंमोन नामा बेबो सोंथि सिखांदों। बे जाथायनि उनाव फुड सेफटि बिफाननि अफिसारफोरा जाथायसालियाव थांनानै फरायसाफोरनो जाहोनाय सानजौफुनि आदारखौ आनजाद खालामनो थाखाय सेम्पल लाहैदों। ओरैहाय जरहाटनि जिल्ला बेंगिरि पुलक महन्तआबो जिएमसिएचआव थांनानै फरायसाफोरनि देहायारि हालोदनि बागै खौरां लाहैदों आरो डाक्टारफोरजों सावरायहैदों। साइबार क्राइम आरो साइबार क्रिमिनेलनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लागासिनो। बेनि गेजेरावनो दिनै मरिगावआव सासे साइबार क्रिमिनेलखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मरिगाव पुलिसा दिनै सिलपुखुरिनिफ्राय सासे साइबार क्रिमिनेलखौ हमनो हादों आरो हमजानाय साइबार क्रिमिनेलखौ वाहिदुर जामान आनसारि होनानै सिनायथिनो हादों। बरिबाजार पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सिलपुखुरिनिफ्राय हमदों साइबार क्रिमिनेल वाहिदुर जामान आनसारिखौ। बबेखानि वाहिदुर जामान आनसारिजों लोगोसे गं 120 एटिएम कार्ड, गंसे लेपटप आरो गंसे मबाइल फनखौबो पुलिसा जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बरिबाजार पुलिस आउटपस्टनि अफिसार इनचार्ज देबजित सैकियानि दैदेननायाव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। आनसारिखौ मरिगाव पुलिसा जिम्मायाव लानानै बांसिनै मिथिनो थाखाय गोख्रों जेरा खालामगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बुधबारखालि सालबारि दखरा बाथौ गौथुम कमिउनिटि नब्लाङाव आलादायै दोलोआरि मावथिफोरजों गोनांथार जथुमा मेल लानाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे जथुमानि गेजेरावनो सालबारि जिल्ला सालबारि ब्लक प्राइमारिनि गेजेराव दोलोआरि कर्मिनिफ्राय बिटिआरनि सिङाव थानाय सालबारि बियाबनि जौगानायनि फारसे गोनांथार सावरायलायदों प्रमद बर'आ। जथुमा मेल जोबनायाव खौरांनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायदों दि बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं महर मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो बे समाव बबे ब्लकआव, बबे प्राइमारियाव, बबे ओनसोलाव माबायदियै जौगाखो गासै खौरांखौनो लानाय जादों दोलोनि मावथि सोद्रोमाफोरनाव होननानै फोरमायदों। बिटिआर ओनसोलाव दा गोजोन थासारि बयनिबो थाखाय मोनफा मोनफा जेंनाखौ उननि समाव सुस्रांलांगोन। बिटिआर ओनसोलाव दा सान्थि फैबाय। मोनसे समाव रायजो राजाफोरखौ गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन। दा बिटिआर ओनसोलाव दावराव दावसि जेबो गैला। सान्थि जाबाय। दा रायजोनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि खामानि मावलांनांगौ। कक्राझार लकसभा समस्तियाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि गेलेनायखौ बयबो हास्थायो। मानोना कक्राझारा बिटिआरनि राजथावनि। दरं अदालगुरिखौ सिगांनिफ्रायनो बिजेपिआ गेलेबोबाय थादों। बेनिखायनो बिजेपिआ गेलेयोब्ला हेफाजाब होगोन इउपिपिएल दोलोआ। एनडिएनि हेफाजाबाव दरं अदालगुरियाव बिपिएफ दोलोनि बिजाथि दैखांनायनि सायाव खौरांगिरिया मोनसे सोंलु सोंनायनि फिननायाव दोलोनि गेजेराव बेबायदि जेबो सावरायनाय जायाखै होननानै बुङो प्रमद बर'आ। जथुमा मेल लानाय हाबाफारियाव गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। बुधबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय बरपेना भिएचडिसि खुरबिल काली मन्दिरनि लांगोनायाव बिपिएफ राजबंशी सेलनि गेवलां मेल लानाया जाफुंसारदों। बे गेवलां मेलाव सालबारि जिल्ला बिपिएफ कच राजबंशी सेलनि आफादगिरि सुजित रयनि मासि लानानै सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि आरो सेल गोरोबहोग्रा आफादनि लिंथुमगिरि कास्टम बसुमतारिया। बे मेलावनो बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बिटिसिआव सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमथिंजायबो नायोब्ला नुनो मोनगोन दि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौनो फिन खनसेबाव बिटिसिनि चिफ जानायखौ बयबो हास्थायदों। गुबुन गुबुन हारि माहारिजों लोगोसे आबादारि साख्रियावला जायफोर एमए पास बिए पास जानानै थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर कन्ट्रेक्टर फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोना बिपिएफ दोलोखौनो हास्थायदों। मानो होनोब्ला माखासे कन्ट्रेक्टरफोरा हाग्रामा महिलारि थानाय समाव बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय कन्ट्रेक्टरफोरा खामानि मावनानै ओनसोलखौ जौगाहोनो हादोंमोन होननानै फोरमायदों कास्टम बसुमतारिया। दिनै प्रमद बर'नि सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरासो खामानि मावजोब्बाय आरो मोजां मावनानैबो गालाङा आरो गुबुन गुबुन जेंना नुजाथिहोदों। प्रमद बर'नि सरकार फैनाया 3 बोसोर आबुं जाबाय। दासिमबो लाइमोनफोरनो सासेबो साख्रि होनो हायाखै। जायफोर हाग्रा बिफानाव साख्रि मोनदों हाग्रामा महिलारिनि समावनो मोननाय गोजा। आथिखालनि सरकारा सासेबो साख्रि थिसननो हायाखै होननानै फोरमायबावदों कास्टम बसुमतारिया। जनाय 3 नं मुरखंसेले गामिनि ड्राग्स माफिया एबा फालांगिरिखौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। बुधबारखालि जिला फोथार पुलिसा।
मिथिनो मोननाय बायदिब्ला जनाय 3 नं मुरखंसेले गामिनि ड्राग्स माफिया एबा फालांगिरि खालामग्रा मफिजुल हक एबा पकिखौ दिनै सिलाफोथार पुलिसा स्रोद सुलुंनिफ्राय संदाननानै हमनो हायो। सिलाफोथार पुलिसा ड्राग्स फालांगिरिनि हेंथायै संदाननाया सोलिबाय थानाय समावनो दिनै फिन ड्राग्स फालांगि फैनाय सुलुं मिथिनानै डिब्रुगड़निफ्राय फैबाय थानाय समाव बगिबिल दालां सेराव 15 नं राजा लामा कुलाजान थर तिनियालियाव सोग्रोमनानै गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। हमनानै मोननाय ड्राग्सनि बिबाङा खमैबो 1 केजि 407 ग्राम। दासिमाव बे ड्राग्स माफिया एबा फालांगिरि खालामग्राखौ जनाय मुरखंसेले गामिनि पकिक एबा मफिजुल हक मुंनि सुबुंखौ हमबाय। डिमापुरनिफ्राय पासीघाटसिम लाबोयोमोन होननानै गावनि खुगाजों फोरमायदों हमजानाय सुबुङा। सिगांनि समावबो बे ड्राग्स माफिया एबा फालांगि खालामग्रा सुबुंखौ अरुणाचल पुलिसा हमखांबायमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।